बे समाव स्टुडिअ दं आं जोंग्रां नार्जारी सानै बिसालथिनि जाफुंसारनाय बाक्सा जिल्ला मसलपुर ओनसोलनि सिङाव थानाय आस्राबारि गामिनि समर ब्रह्म आरो मिथिंगा बसुमतारी बिथांमोना बयलार दाउ फिसिनानै गावखौनो सुंथानो हानायजों लोगोसे नखर खुंनो हादों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बे बयलार दाउ फिसिनायनि फार्मखौ थांनाय बोसोरनैनिफ्रायनो मावगासिनो दङ। लोगोसे बिथांमोना फोरमायबावनाय बादिब्ला बोसोराव 7-8 खेबसे दाउ बयलार फिसिनो हानायजों लोगोसे खेबसे फिसिगासेयाव 600 फिसाफोरखौ फार्माव सोनो हायो आरो खेबसेयाव 40,000सो मुलाम्फा लाखिनो हायो होननानै फोरमायबावदों। थारैनो बिथांमोननि नाजानाय आरो मावसोमनाया जों लाइमोनफोरनि थाखाय मोनसे आदर्श। गोबावानो जाबाय 2 बोसोरानो जाबाय दा रानिं सोलिबाय थानाय। बे बयलार फार्मखौ जागायनो थाखाय बहाबा ट्रेनिंफोर लानाय जादोंमोन नामा? ट्रेनिंथ' ओरैनो इदि जेबो लानाय जायाखै। जोङो दा निजाबो नङा, जोङो कम्पानिनि लानानै फिनायसोना। दा जोङो इदिनो कम्पानिजों जगाजग लानानै फार्मखौ खुलिनाय जादों आरो। बे न'आ बेसेबां गोलाव आरो बेसेबां गुवार खिन्थानो हागोन नामा? दा न'आथ' 120 दङ। गोलावा गुवारा जाहैबाय 24 फुट। नोंथांमोना बयलार फिसिनो थाखाय जि जगार लानाय बेवहाय बेसेबांसो खरस थांदोंमोन? बेवहाय जगाराव दा दै होग्रा जेन'बा आदार होग्रा 3 किसिम थायो नालाय, दै होग्राया 2 फिसा गिदिर टटेलि इयाव बायनायाव 40 थांदों आरो 40,000। नोंथांमोना बे बयलारखौ बोसोराव खेबबेसे फिसिनो हायो? ओरैनो बोसोरावथ' 8 बार जायो। 8 बाराव अबा एसे प्रब्लेम जायोबा आरो 7-6 इदि जायो आरो बोसोराव। नोंथांमोना बेसेबांसो दाउ फिसाफोरखौ सोनो हायो? खेबसेयाव ओरैनो 1650। गोलोम बोथोरबा आरो एसे खम हरो, 1500 इदि खालामना हरो आरो। खनसे फिसिगासेयाव खैदिनसो नांगौ जायो? खेबसे फिगासेयाव 40 दिननिफ्राय 45सिम लाखिनाय जायो आरो। नोंथांनि फार्माव खनसेयाव बेसेबांसो दाउ फिसा सोनो हायो? खेबसेयाव 1600 फिसा सोनो हायो खेबसे फिगासेयाव। खेबसे फिसिगासेयाव बेसेबांसो केजि नोंथांमोना दाउ मोननो हायो? ओरैनो केजि माने टनसो थाङो नालाय, बेथ' केजि जाहैया। ओरैनो 4नि सायाव थाङो आरो 4 टननि सायाव। नोंथांमोननि कम्पानिया जि लाब बेखौ माबायदि होयो? बेयाव पार केजि कमिसनै मोनो जोङो। केजि ओरैनो 8निफ्राय सायाव दं, 8 थाखा आथोनानिफ्राय सायाव दं आरो। नोंथांमोनहा खेबसे फिसिगासेयाव बेसेबांसो मुलाम्फा लाखिनो हादों? मुलाम्फाया ओरैनो इयाव वाइटनिसो खोथासो थायो नालाय, वाव 35,000 40 इसिम लाखिनो हायो आरो खेबसेयाव। फार्माव ओरैनो मा बेमारफोरा नुजाथियो? फार्माव ओरैनो बांसिन CRD बेमार होनो, गगा मोननाय बेफोरो बांसिन जायो आरो किडनि प्रब्लेम बेनो बांसिन जायो आरो। बेफोरनि थाखाय मा मुलि होनाय जायो? मुलिया गावबागाव निजा दंखायो। ओरैनो गगा मोननायनि थाखाय दङ, बेयाव आरो किडनिनि दंखायो। बेयाव सोब लिरखाजोबनाय दङ, जि नांगौ बेखौ दखानाव बिबानो मोनो आरो। नोंथांमोना बे फार्मखौ सालायनानै न'खरखौ खुंनो हादों ना हायाखै? ओरैनो बे फार्मजोंनो सोलिनानै दंथ'यो बर्थमान, खुंगासिनो जोङो। दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रानो मोनसे बेकारनि जेंनाजों मोगा-मोगि जानांबाय दङ। बै बिथांमोनखौ नोंथांमोना मा खालामनो सानो? मा खालामनो, माने बिथांमोनहाबो जि जों बायदि मावदों बेबायदि मावोबा सोलिनो हागोनखौ जों नुहुरो आरो। नोंथांमोननि बे जायगानि मुङा मा? जोंना जायगाया जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट, मसलपुर, PS मसलपुर गोलैयो, ओमफ्राय मुतिपुर आस्राबारि। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं।
सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।